खुलुमबाय रायजोफोर आं बे समाव मोनसे आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय रायजोफोर गुबै आयदायाव थांनायनि सिगां नोंथांमोना आंनि बे उनजों मोनसे साइन बोर्ड नुदों नङा होमबा आं बे जायगायाव दंफैयो आङो मिसामारियाव दंफैयो मिसामारि एरियाथ' जोबोद गिदिर नङा होमबा बिराद गिदिर एरिया बेयो आर्मि एरिया मोनसे बिराद आर्मि केम्प दं बेवहाय आर्मि गोजा बेवहाय माने बे साइन बोर्ड नुनाया जादों सनाय रुफाय रिजार्भनि साइन बोर्ड आं बे बर्डाराव दंफैयो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैया नायनानै ला नुखाबाय नै आं बेहाय दंफैयो माने नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानो नाजागोन आं आर्मि केम्पफोरखौहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय नङा होमबा लोगोफोर बिनि सिगाङावनो जोंनि फिसाजोखौ गुबुन हारिनो जुलि हरनानै जोंनि ट्राइबेल बेल ब्लकनि मोनथायफोरखौ गुबुन हारिनो होनाङा बे बाथ्राखौ बुंदों दावराइ देख्रेब नार्जारिया नोंथांमोना दावराइ देख्रेब नार्जारि बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लादो बिनि उनाव नोंथांमोना मिसामारि एरिया माबायदि बेखौबो नोंथांमोना फारि फारि नुलांबाय थागोन फैदो बिदिब्ला नोंथांमोना दावराइ देख्रेब नार्जारि बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोदो जे थांनाय 22 तारिख मेयाव बे टिपेन सिलभान जायो होननाय जायगायाव जे हाग्रानिफ्राय जे फरेस्ट डिपार्टमेन्टआ इभेक्सन खालामदोंमोन दा जों बेयाव निउसफ्राव नुदोंमोन जे सासे गार' आइजोआ माने न' सावजानाय आरो गावनि आबाद मावनायनि जायनाखि आगजुफोर आइजें आइलाफोर बेखौ बुफायनाय मानाय नुदोंमोन जों निउसआव दा बे निउसआ खिन्थु गार'नि नङा बुंदों गार' आइजोआ बुंदों खिन्थु इभेक्सना जादों सासे बांगाल मुस्लिम मानसिनि जाने आबाद मावनाय बे ट्राइबेल एरिया बर' एरियायाव जे सासे मुस्लिम मानसिया हा लानानै आबाद मावफैदों बेखौसो इभेक्सन खालामदों दा आसलथे बे बांगाला जे बेयाव हा लाफैदों बे जायगायाव आबाद मावफैदों बिनि मेइन खार'नानो जाहैबाय बे बांगाला एक्सुवेलि दिनाजपुरनि बेंगलनि दा बियो बे जायगानि सासे गार' आइजोखौ हाबा खालामदों आरो गार' आइजोखौ हाबा खालामनानै बियो बे जायगायाव गावनि नामावनो बे हाखौ लाफैदों बे हाखौ लाफैनायखाय बे जायगानि मानसिफ्रा रावबो माने नन ट्राइबेल मानसिनो हा होनो गोसो गैया जिहेथु ट्राइबेल एरिया आरो ट्राइबेल एरियायाव ट्राइबेलनि हायानो माने ट्राइबेलनि आखायाव थानांगौ बे हिसाबै बे ट्राइबेल एरियायाव जे नन ट्राइबेल सासे दिनाजपुरनि सासे मुस्लिम मानसिया जे गार' आइजोखौ हाबा खालामनानै बे जायगायाव जे हा लाफैदों बे जायगायाव जे खेथि बाथि खालामफैदों बेखौ रावबो माने आजावनानै लानो हायाखै रावबो सहायनो हायाखै बे सहाय हायैनि थाखायनो बे जायगानि गासिबो गार' बर' राभा जिसिबां दं आरो इसिबां आफादफोर दं बे जायगानि ट्राइबेल संघ माने बर' साहित्य सभा आरो जोङो माने बर' समाज ओमफ्राय ब्रह्म समाज दङ बेसेबां आफादफोर दङ बर' फरायसा आफाद ओमफ्राय गार' स्टुडेन्टस इउनियन बिथांमोनाबो ज' लोगो लानानै बे इभेक्सन खालामनायखौ सापर्ट खालामदों ओमफ्राय होखारनांगौ बे जायगायाव खुनु नन ट्राइबेल मानसिया हा मोना बेखौ लाय होआ बिदि होननानै इभेक्सनखौ सापर्ट खालामदों हिसाबै बे थांनाय बारनि जायनाखि इभेक्सन जानाय 22 तारिखआव बे इभेक्सना खुनु माने ट्राइबेलनि हाखौ माने इभेक्सन खालामनाय जायाखै ट्राइबेलफ्रा हायाव हाबनानै थादों हाग्रानि हायाव इलिगेल भाबै आवग्रिनानै लादों हाखौ बिदि होननानै इभेक्सन खालामनाय जायाखै बे हायाव जे माने नन ट्राइबेल मानसिया जे हाबनानै थादों इलिगेल भाबै जे ट्राइबेल हिन्जावखौ हाबा खालामनानै दा बेखौसो बयबो माने बेरेखा खालामनानै बे इभेक्सनखौ माने खालामहोनाय जादों आरो बयबो सापर्ट दङ आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि बे जायखि इभेक्सन खालामनाय बेखौ रावबो अपज खालामाखै सापर्ट दङ बाथ्रा बेनोल' जायफ्रा ट्राइबेलफोर असे ट्राइबेलफोर बे ट्राइबेलफ्रा जायफ्रा हाग्रा ओनसोलाव दङ जायफ्रा फरेस्ट डिलार्स आयेन बादियै जायफ्रा थानो मोनो बिसोरखौ रावखौबो इभेक्सन खालाम मोना रावखौ होखार मोना बेयाव बयबो एकगतजोब दा बिसोर नैबे दानि जायनाखि इभेक्सन खालामनाय बे इभेक्सन खालामनायखौ रावबो आपत्ति खालामाखै बरंस' बेबायदि इभेक्सना जानांगौ आरो जों बयबो ट्राइबेलफ्रा अखल बर'ल' नङा ट्राइबेलफ्रा जोंनि माने हिन्जावसाफोरखौ जों मालाय जाथिनो हरदों होननानै जोंनि अधिकारखौ जोङो मालाय जाथिनो होनो नाङा आरो जायफ्रा जोंनि माने आइजोफ्रा मालाय जाथिजों हाबा खालामलांबाय बे हाबा खालामहैनाय आइजोफ्रा जाहाथे ट्राइबेलनि अधिकारखौ मोना खोमानानै लायो बेनि थाखाय जों बयबो जाहाथे खामानि मावो दा जों बेखौ दिनै गार' स्टुडेन्ट इउनियनजोंबो जों ज' सावरायलायनानै बे मिटिङाव थांखि लानाय जादों गोख्रोङैनो जोङो गसंथागोन जे ट्राइबेलनि हाखौ खुनु नन ट्राइबेल मानसिया लानो मोना जों बेयाव गोख्रों खाथार आरो जोङो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च हिसाबै
जों गासिबो रायजो राजाफोरखौ खावलायगासिनो दङ जे बिटिसि ओनसोलाव गासै 3,50,5 बिघा हाया दिनै नन ट्राइबेल माने जायखि प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर ट्राइबेल बेल्टआव हाबनो मोनै मानसिफोर बिसोर आवग्रिना लाबाय दा बे आवग्रिना लानाय मानसिफोरखौ होखारनांगौ होननानै जोङो माने दाबि खालामगासिनो दङ आरो इतिमধ্যे जों प्राइम मिनिस्टारनिफ्रायबो अर्डार मोननानै दङ जे 2014आवनो इन्डियान प्राइम मिनिस्टारा ट्राइबेल बेल्टआवनिफ्राय इलिगेल इनक्लुजारखौ होखारनांगौ होननानै बिथोन होदों आरो बेबादिनो जा 2019आव आरोबाव जोंहा प्रद्युत बरा होननाय सासे बेक्तिया जे ट्राइबेल बेल्टआवनिफ्राय इलिगेल इनक्लुजारखौ होखारनांगौ होननानै केस होदों आरो जोंबो माखासे स्पेसिफिक माखासे एरियाखौ लानानै जोंबो केस होदों दा बे हिसाबै जों स्ट्रंलि गसंख्रोंगोन जे खुनु ट्राइबेलनि हाखौ जों नन ट्राइबेलनो नन प्रटेक्टेड क्लासनो जों हगार होनो हाया जोंहा जोंनि भबिष्यतनि बाथ्रा दं जों बे हायावनो थांनानै थानांगोन जों बे हायावनो थैनांगोन बे हाया जोंनि जों बे जायगानि थागिबि फिसा बेखायनो आं बयबो बर' रायजो राजाफोरखौ ट्राइबेलफोरखौ बयबो खावलायो गुरैनो जाहाथे बयबो जोङो गावनि हानि मोन्थायखौ जोङो बयबो जाहाथे माबानानै रैखा खालामनानै लायो जों हाखौ जाहाथे मालायनो रावनोबो हगारा सोरबा जुदि लादोंब्ला जों बेखौ जाहाथे बयबो जयै ज' लोगो लानानै जाहाथे गाबथानानै लाखियो आं बेखौ बयबो खावलायहरो नैबे फरेस्ट अफिस बेयो फरेस्ट अफिस बेयो फरेस्ट अफिस बेयाव समबार हाथाय जायो समबार हाथाय बेनो फार्स्ट गेट आरोना फार्स्ट गेट बेयो बिराद स्टेन्डार्डखा जायगाया ओरैबादि स्टेन्डार्डना बुंनो नांखाया माने
lagi Yarport. Ini European bayar lah, European tadi. Yarport, Neberiam. Liga Sibut. Misamari Town. Next tangga. Oh. Misamari Town. Aeroplane bagra moनफैबाय जों aeroplane bagra मोनफैबाय aeroplane नै बिथिंनो नै बिथिं उनथिं